माथो गामिफोरखौनो उसिना मोनफैलायबायलै फंबाय गामियाथ' मोनफैबाय ओमफ्राय दा जोंनावनो थांलायनोसै जायो नों गाबोन फुङावहाय जोंनाव दा थालांदो गाबोन फुङाव नोंखौ दोनलांसै जायो बबेनि सिख्ला जाखो बेलाय समायनाथार माथो आंनि जिउनि खालामना लानो हानायमोनब्ला आसिब्ला जोंना माथो थालिर बागाना माबा सिबिं बागाना मोजां जाथारासैलै बोरमा जाजोब्बाय माथो जाजोब्बायलै आगार नायोना बोरमा नोंसोर नायफैयाखै होनबा नायफैयाखैलै नायफैनाय जायाखै दामानि नायफैनाय जायाखैना नै दिन बेथन बेथन लानांगौलै बै खनावलाय बोरमा जाजोब्बाय बोरमा नै सेंग्राफोर बोथोराबो गरम बै सायावनो जिरायनोसै दे रावबो फैथाराब्रा माथो सिख्लाफोर फैयाब्रा एथ' बोथोर गरमफ्राव सिख्लाफोर बालें बालें फैला एसे मोजां जागौमोन ना गरमफ्राव फि बेरायखायोलै जाम्बा फाग्लालाय हौनै माथो फैगासिनो दङ नै सिख्लाफ्राबो औब्रा बोरैब्रा बोरैनो हबेलायब्रा बिसो बबे बैलाय ओरैसो ओरैसो अ बैयो गोजा गोमोआ गोथाङा औ सान्दुं गोसाथार नै बुदाफोर गावैनो बिरबोबाय जाहानिफ्राय फैखोब्रा बिसलाय खारदो नामा खारदो बयफ्रेन्डफोर गैयाब्रा नाम्बारा होलांदोब्रा लादोलाय नै लाजियाबो खोमा लामानि सासे सिख्ला मिथिनो हाया नाम्बार बिनाया जाबाय दा ने माखौ लाजिनोब्रा गायजालै जोंहाबो गार्लफ्रेन्ड गैया नालाय गार्लफ्रेन्ड गैयालै जों होलांदोब्रा खौलाय मा नांगौ नोंसोरनोलाय नाङा माथोसै नोंसोर बेखार सेंग्राखौलाय नोंसोर बायदि बेखार सेंग्राखौ नांजाबबाय माथो Wah, ini apa kata apa? Kita. Quay một cái gì hết hợp bisa betul hai sih bekasi. Beri mau nang obra, beri jahe. Andai lah silang pas delang. Oh, itu kan. Ya, ayah, ada. Roh, si pulang renang deh. Baba, mau nunggu dia nak dah. Baba, ini macam. Baba, bisa ke mana kita ni sih pergi ni Baba. Ya ni Baba, tu jangan kamar ni pulang. Itu apa? Baba pergi yang ni. Ada sunan. Singo, dia Baba tu. Baik, macam mau mana le Baba? Baba, pada sinar ini mau Baba, kadang kamar ni kita suci mana ni Baba ni. Ini mau Baba kadang Baba. Kamu ada? Ada sunan Baba tu. Baik, aku sebenci. Lihat. Tidak kuat. Apa? Ini macam apa tadi? Ini kayak itu tangga, apa kayak itu full. 우리의 잠시왕 못 이래요? 아이, 지금 누가 있나? 아이, 누구다? 다음날에 같은 말하고 싶은데.
बाबा औ हाब आलासिया बबेनि जायगा बाबा माबा बियो बिजनि फानबारिनि औ थारमाने जों गारियाव रिजार्भ लाना फैबाय नालाय ओमफ्राय ओजोंबो मोनाबोबाय जों मैया बै सासे लोगोनाव थाबोबावदोंमोन ओमफ्राय जोंनाव आं लिंहरबाय गाबोन दे बाबा मोजाङै जादों बाबा लिंहरखानाया नोङो मोजाङै जादों बाबा दे जेरावबो थांनो हाया मोननो हाया दा लकडाउननि बोथोर बाबा मोजाङै जादों लिंहरखानाया बाबा दे बाबा बाबा ओमफ्राय नोंनि रुमाव लांनानै आलासिखौ एसे ड्रेसफोर गानहोनानै बाहेराव एसे ड्रेस लाखादों बाबा दे औ दे जागोन ओमफ्राय दसे उनाव फैदो बाबा आङो ओंखारलांसै बाबा औ दे बाबा दे Video belum buat. Ya balik, udah bisa mati mana? Mati kalau mau jabat juga lagi belum tahu. Anggiat panggil jabat, bima sinjil terbalik macam. रावबो गोसाफ्रा गैलाब्रा रावबोमोन बेखायनो नोंबाय बे दाख्लै लामायाव लोगो मोननायखौनो एसे खायदा खालामनांसिगोन जेरैखि जाया नोंबायदि जाथारनांगौ बियो बे जों फैबाय थानायाव सिबिंबारियाव लोगो मोनैया फंबाय औ बिराद साबा मोनदोंलां फंबाय बेखौ मोनबोलाथ' नोंबायदिया लोखि जागोन दा बेखौ मोनबोबा हामथारबाय जागोन नोंना जागोन फंबाय दे फंबाय दे गोलोमबायबो गोलोमनायालाय एसे गला फुनोसै ना ओहो आयै अथ'सो गरम जाहैबाय फांखाफोरबो गैयाब्रा बाहेरायावनो दसे जिरायनोसै बार जाहैदिनि गरमथार माथो जानांसिगोनलै आलासिफोरबो फैदोंब्रा आलासि गथ'फ्राबा बोरै बोरै लाना फैफ्रांखो बिबा बाबायाबा आंखौ जाग्रा लानोसैलां र' एसे बेदर फिसाफोरबा बायनोबा फैसाफोरबा लाबोदों नाबा आलासिफोरनोबा नायनोसै र' मा जायो बाबा लामा गैया खोमालै थांलायबायदां बबावबाफोर बेरायनो जाग्रा लानो र' गावनो न'खरालाय फाथो फाननांगौ दङ मा फाननांगौ दङ बोरै जाखोसै बाबायाबो बबाव थांलायखो आलासिजोंबा बबाव थांगोनब्रा बाबायालाय गामिफ्राव थांबाय खोमा बाबा लोगोआबा मा जागोन मा लोगोन बेदर होगोन आधा केजिफोरसो लायनोसैलां मनाफोराबा बबाव थांब्रा गामिसो दं दा मनाफ्रालाय आधा केजिसो लाना फैनोसैलै आं आलासिनो आयं बहा थांनो ओंखारब्रा आं आयंनो एसे दखानाव थांनो ओंखारदोंमोन आयं माथो खालामना फैदों माबा गामियाव थांखो ना न'आव दङ आं मिथिला आयं गामियाव ओंखारलांनाय बायदि नुदोंमोन आं आयं होमबालाय बेदर होगोन आंना आलासि फैबालायखाय बेदर लायनो नागिरदोंमोन आं आयं दे न' सिङाव दं खोमा न' सिङाव दंना गैया आयं ओरैसो ओंखारलांनाय नुदोंमोन आङो होमबालाय गाज्रि जागौमोन होमबालाय नुवाखै आयं होमबालाय सानसे थांसै ओरैसो थांखोना माखो आयं नागिरहैफिनसै आङो आरो बावलाय थानानै माथो मोनबावनो दा बियो होमबालाय सानसे थांसै गामिफ्राव बेरायहैदो खोमा आयं